फरायसा फरायसुलि गासैबो खामानियाव मुखुबजोब दिनै जों साननै जाबाय खामानि मावनाया 2 साननि गेजेराव बेखिनि खामानि आवगायबाय नैबे जोहोलावफ्राबो खालामदों ओरै फुजा मण्डपनिफ्राय गोजौ बानायनो नागिरदों ओंखायनो औवा सैगासिनो दं मोजां दा दे जोंनि आसाबारि एमपि फरायसालिनि हौवासा गथ'फ्राबो जोबोद गोरों खामानियाव नैबेथ' जोबोद गोरों माने खुन्थिया गासिबो समान जाजोबनांगौखाय माने दुरुं खानानै जखा लादों मिलायहोजोबदों बयबो गासिबो नेक्सन जाबाय दे औ दे जाबाय बेखौ खा ना बेखौ माबाग्रो दोग्रो बेखौ दोग्रोनानै मोजां खोनाबाय एसे हा होबाव माबाफोर दाउआ गासिबो बेयो गासिबो समान जाजोबगोन बै गेटसिमा गासिबो समान जाजोबगोन दे जाबाय दा ओमफ्राय अबा सैनांगौ दंबा बैयाव हैनानै सैनो थिनखा खोनाबाय 네, 풀이 자르고. आं टिफिन मोनसे लाबोखादों फिसा गियानखौ उन्दैनिफ्राय जुवान जाजासिम रायजो जाजासिम गियानखौ बुथुमग्रो गियानखौ बुथुमना जेब्ला मोनबाय अब्लाना नोङो नोंनि न'खराव मा खामानियाव बाहायनांगौ बेखौ बाहायो ओमफ्राय नों मिथिनाय बे गियानफोरखौ नोंनि उननि मानसि थागोनना गथ' गथाय उन्दै उनला बेनो नोङो खोन्थाना होदो जोंनि मावनां मानसिनि मावनांगौआ बेनो दा ओंखायनो खालि खनसे ओंखायनो जोङो बे अग्निखौ मोजां बे अग्नि जानाय जेब्ला जोंना अग्निया गोरोबुं जाबाय जाबायबा जों बेनाव जिखुनु खामानि मावनांगौबानो गियाननि दरखार जोंनि गाहाय बर'हिदा गुवारै फंनैसो मोजाङै बुंसिगोन नोंसोरो ओरैबायदि जानांगोन सांग्रां जानांगोन दिनै आसाबारि एमपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि आरो बिनि लेङाइ फोरोंगिरि दिनै फोरोंगिरिफ्रा नोंसोरखौ फोरोंनो टाइमलि फैयो स्कुलाव फैयो दा सारमोनहा नोंसोरखौ मोजाङै मोजां सोलोंलांथों आरो रोंलांथों नोंसोरनि रोंबानो दिनैहाय गोजौ लेभेलाव गोजौ थाखोआव मोजाङै मोजां जालांगोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन क्लास 5 मोनहा गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों मोजां जा जोंनि एलपिनि बसफोर जोंनि आसाबारि एमपि फरायसालिनि एलपि थाखोनि समायना समायना सिख्लाफोर
जटिसानो फार्स्ट मोनजाग्रोयो बा जायगा गैया मोनासै बिलाबो सिङाव गैया जायगा मोनासै औ ओंख्रियाबो हैथिं मोनाखैनो राननोनो रोङालै लांहोदो लांहोदो बिदि मोनाखैलै ओंख्रिया ओइदि लन्दो गोथाव जादों ओंख्रियालाय ओंख्रिया गोथाव जायाखै खुनबेसे मोनजाखो गथाम र' लासैनो जा सान्स दंबावो Masa जाग्रो दे जाबाय जादो सार थावखोना थावदियाथाय लासैनो जादो नेलायनांसिगोनसो गोथाव जादों औ दे वा जाख'नो हायासै कनिराज जाजोबनो हायासै दे बिमानो लां अनजानायनि